गोबां जायगायाव मोसौ बोरमा खावनाय जाथाय जाबोबाय थानायनि खौरां मोननाय समावनो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलावबो गोबां मोसौ बोरमा खावनाय जाथाय जानायनि खौरां मोननाय जादों। जायनि जाउनाव डिमाकुसि ओनसोलनि बाथौगुरि गामिनि रायजोफोरा सांग्रां जादों आरो फोरमायनाय बायदियैब्ला सिनायहायै सुबुंफोरा सानाव फाङा सिङा बोरमा फालांगि जानानै गामिनि न'खर न'खर हाबो, मोनाबिलि समाव न' हाबनानै लेब कम्बल जासियो आरो मोनायाव बिसोरबायदि सिनायहायै मानसिफोरानो मोसौ बोरमाखौ खावो होनना सन्देह खालामदों। बेबायदिनो बाथौगुरि गामियाव मोनाबिलि समाव न' हाबनानै कम्बल एबा जि गुदुं फान्थिंहैनाय गुबुन जायगानि सुबुंफोरखौ हमनानै सेबो आरो गामिनिफ्राय होखारहरो। बाथौगुरि गामिनि रायजोफोरा बिसोरखौबो मोसौ खावनाय जाथायाव लोब्बा थानो हागौ होनना सन्देह खालामदों। दिनैनि जों माने मोना भिडिअ बानायनांगौनि जाहोनानो जाहैबाय जे मोनसे जोंनि गामिफोराव मोनसे गिनांगौ माने गिख्रंथाव थासारि जानानै फैदों। दिनै बे जाथायाथ' दिनै गोदान नङा, जाफ्लेबाय थानाय होननानै बुंनांगोन जोङो। गुबुन जायगायावसो खोनादोंमोन, जों दिनै जोंनि गामियावनो नुबाय। सानाव बिसोरो फैयो, माने फाङा सिङा जासिफैयो, फाङा सिङा नागिरफैयो आरो सोरबायाबा बोरमा बेफारि जानानै फैयो, बोरमा नागिरफैयो आरो सोरबाया खानाय गुनाय माबा माबि बायदिसिना नाना धरन माने रुप लानानै बिथांमोना माने गामियाव हाबनानै मा खालामो, सानाव जायगाखौ नायखाबाय, लकेसनखौ, मोनायाव सिखाव खामानि मावफैबाय। दिनै बेल' नङा, ओरै जायफोरनाखि बिथांमोना मोसौ बोरमा खानानै बा मोसौ बोरमा लानानै संसार जाबाय थादों, बिथांमोननि थाखाय जोबोर माने गाज्रि, माने गिनांगौ। दिनै खानायनिफ्राय ओरै सुख्लाय दैसायाव खाहैयो, सुख्लाय दैसानिफ्रायबो खावनानै लाङो, ओरै बबेजों बारहैयो बेखौ जों मिन्थिला। दा सानाव जों दाखालिसो जोंनि नेपालि मानसि दङ, जोंनि सुख्लाय बरंगाजुलि खुथियाव, बिनिखौ न'खरसेनि माथाम ना माब्रै, जायखिजाया बिनिखौबो गासिखौबो लांखाजोब्बाय। आरो दाखालिसो सानथामसो जाबाय जोङो सिखाव जों होसोनोबो मोनबाय, होसोबाय जों मोनहास्लाबासै। आरो बिनि साननै थानानै सुमलिगुरि होननाय, जोंना डिमाकुसियाव सुमलिगुरि होननाय गामिबो दङ, बेवहाय माने सानाव माने खानाय गुनाय नागिरफैदों जाहैदों। खानाय गुनाय नागिरफैनानै दा बिसोरो मोनायाव मोसौ खावफैदों। मोसौ खावनायाव दा बिसोरखौ हमनोबो मोनदों। दा बेखौ जोंना माबा दङ, प्रसासन दं, जा बिथांमोनहा गथायदों। आरो दा थिग बेबायदिनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिमाकुसि थाना आरो जोंना गामिया बरंगाजुलि खुथि, बाथौगुरि होनो। थिग बेबायदिनो जोंनियावबो दिनैल' नङा, फैबाय थायो बिसोरो, माने सम सम माने सामफ्रामबोआनो फैयो, माने नाना धरन गोबां रुपाव, मालाबा फाङा सिङा, मालाबा बोरमा बेफारि, गोबां रुप लानानै फैयो। दिनैबो जोङो मोनबाय, माने बिथांमोना कम्बल थसक फानफैफ्लानानै दा मोनाबाय, मथा मथि 6 रिंगायानो जाबायमोन मोनाबिलिनि। दा मानसिनि न'आव जासिहैफाबाय थादों आरो खम दामाव होगोन होननानै। दाथ' मोनायावथ' मानसिनि न'आव बेबायदि हाबलायाथ' मोजां नङा, बेफारियाथ' बिदि न'आव मोना गुना हाबलाया। दा जोङो गामिनि हिसाबै गामियाव जोङो हमनानै बिथांमोननि जोङो गारि नाम्बारखौबो लाखिनाय जादों, भिडिअ'आव नुनो मोनगोन नोंथांमोना। आरो बिथांमोननि सावगारिखौबो नुनो मोनगोन, भिडिअ' फुटेज दंखायो जोंनियाव गासिबो। दा बिथांमोना मोनायाव फानफैनायबाथ' माबा मोनसे अर्थ दं, सोरखौबा गथ'फोरखौबो खावफैगोन जानो हागौ, हयथ' बिसोरो बोरमा नङाबा मोसौ, जायफोरनाखि जोंनियाव दा जाफ्लेबाय थानाय जाथाय जाबाय थागासिनोखा। दा बेनिखायनो रायजो राजाफोरनिसिम आं खावलायहरनो सानदों जे रायजो राजाफ्रा जाहाथे सांग्रांथि थायो। आरो जोङो भटार कार्डबो गांसे लाखिदों, बेयावबो जों प्रमान होनो हायो, भिडिअ'बो दं। गारि नाम्बारा जाहैबाय बरपेटानि,
दा बे बिथांमोनाबा बरपेटानिफ्राय फैनानै बेयाव थसक फाननो फैदों अब्ला साननानै नाय जों साननानै मोनो जे बरपेटानिफ्राय जे थसक फाननो फैगोन बे नङा जोंनाथ' डिमाकुसि टाउनाव जोंना थसकआनो होन माबा होन जोंहा सब माने नांगौ रोखोमनि नांगौ बुस्थुखौ जोंहा मोनखायो दा बिथांमोना बरपेटानिफ्राय फानफैलायनाय साननानै ला रायजो राजाफ्रा माने बिथांमोना माने मोजां ग्रुपै फैयाखै सिखावमोन मोसौ सिखाव बा बोरमा सिखाव नङाबा मानसि सिखाव जिखुनु सिखाव आरो माने औ जिखुनु दा हागौ आरो माने रायजो राजाफ्रा बयबो सांग्रांथि थालायबानो जाबाय आंजों दंफायो गामिनिनो आफादगिरि बिथां आफादगिरियाबो दा फंनैसो फोरमायगोन नंगौ दिनै जों गोबां साननिफ्रायनो खोनाबाय थादों मोसौ सिखाव बेबादिनो गोबां बुस्थु फाननो लाबोयो बिसोरो मैयाबो आंनि न'आव सासे मानसि गारि चेकिं खालामदो होननानै हाबफैदोंमोन बिबा मिया बांगालसो नामासो जेबो मिथिया दलङावहाय चेकिं दङ आंनिया माबायानो गारिनि माबाया फेल होनना बुंदों बेथ' गारि चेकिं खालामबोथ' बे साइडआव थागौमोन दा मानसिनाव हाबफैनाय हिसाबै सानना लानांगोन जोंबो आं सोंबाय गामिया बहानो पुर्ब माबा इथिं माबा गामि होनदोंमोन बे सुक्लाय बिथिंनो बिनि होनदोंमोन बेनिफ्राय बिथिं लामा दङ ना गैया होनना बुंदों बै सुक्लायथिं बारनो हानाय लामा दङ ना गैया बिथिं दङबाबो मैदेरनि फै दङ बिथिं थांनो नाङा होनना बादा होदों खिन्थु मा मानसि बेखौ माने बाङालि बायदि मोनदों आरो माने मिया बाङालि बायदि मोनदों असमिया रायज्लायदों फुरा आरो दिनैसो आं मोना न'आव थादों लेप तुलि जासि फैदों आरो माने ओइ आंहा रावबो गैया होनबाय आं रावबो गैया बेयाव न'खरनि बिगोमा गैया होनबाय आं बेनिफ्राय थांबाय आरो बेनिफ्राय मोना आं नुदों जोंनि बे बाथौगुरि लामायावनो लेप तुलिखौ गारिजों लाना थांदों बैथिं गालै साहा गालै बहा फानहैदों मिथिया मोनासै बेबो साना हाबबायमोन बेखाय आंबो बेखौनो बुंनो लुबैयो जाहाथे जोंनि गामियारिफोरा जाहाथे सांग्रांथि थायो जाहाथे सिनि मोनि मानसि नुयोब्ला जाहाथे हाबनो गावनि न'आव बेखौबो आंनो खावलायो जाहाथे जों फैबाय थानाय सानफोराव जाहाथे खैफोदा जाहाथे जाया मायबा मोनसे सिखाव जाया मायबा मोनसे मानसि गथ' मानसियानो गोमानो हागौ मायबा मोनसेयानो गोमानो हागौ आरो बेखायनो जोंनि गामियाव माने सांग्रांथिखौ थानो आं गासै जोंनि नैबे एरियायावहाय माने जोंनि बर'आनो जा नेपालियानो जा सांग्रांथि थानांगौ आरो माने हरनि समाव जाहाथे आं बेखौ खावलायबाय